ট্রাইবেল তো ভি দে না ফি দে ইয়াৰ আমাৰ কোনো আপত্তি নাই। দুটা ভাগত ST থাকিব নালাগে, হলে এটাই হ'ব লাগিব। मोनद' हारिनो ST होनायाव काउन्सिल गभर्नमेन्टनिबो माखासे गनायथि होनांगौनि गोनांथि दङ। त' नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनांथार आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोंनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों जितु मोनद' हारिया ST मोननांगौ बेखौ लानानै। थ' बिथाङा बुंदों मोनद' हारिया ST मोनोब्ला STP मोनोना STV मोनो, बेवहाय BTC गभर्नमेन्टनिफ्राय बा जोंनि BTCनिफ्राय जेबो माने अबजेक्सन गैया। दा बेयाव कुनु बाधा गैया आरो बे बाथ्राखौ बुंदों। थ' गोबां माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नायग्रो, बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। স্যার, গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰে 6 জনগোষ্ঠীৰ কথা লৈ পেলাই যিখিনি ৰিপৰ্ট দাখিল কৰিছে, ইয়াৰ ওপৰত যিহেতু আমাৰো এটা চৰকাৰ আছে BTC, অসমৰ ভিতৰতে কাউন্সিল এটা আছে, ইয়াৰো মতামত আমাৰো কৰ্তব্য আছে দিব লাগে। সেই হিচাপত আমি যোৱাকালি আমি এটাই ডিচিশ্যন হৈছে যে আজিৰ দিনত যিটো ST ট্ৰাইবেল এইটো এফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীৰ ক্ষেত্ৰত ট্ৰাইবেলটো ভি দে না ফি দে ইয়াৰ আমাৰ কোনো আপত্তি নাই, কিন্তু প্ৰেজেণ্ট ট্ৰাইবেলটো একো নষ্ট হ'ব নালাগে। এই লাইনত আমি ৰিকমেণ্ডেশ্যন দিছোঁ BTC পৰা আকৌ। আৰু ইয়াত মানে আৰু আমি স্পেচিয়েলি আমি বিচাৰিছোঁ যে BTC ক্ষেত্ৰত মানে দুটা ভাগত ST থাকিব নালাগে, হলে এটাই হ'ব লাগিব। ভি হলে ভি, ফি হলে ফি। ওটা সেই লাইনত আমি আলোচনাটো হৈছে আৰু এনেকুৱাই আমি BTC পৰা ৰিকমেণ্ডেশ্যনটো দিব। সেইটো কথা যেহেতু গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰক আমাৰ কাউন্সিল হিচাপে এটা অপিনিয়নটো দিব লাগে। এই হিচাপত আমি যোৱাকালি আলোচনা কৰি পেলাই অপিনিয়ন এতিয়া কাউন্সিলৰ পৰা দিব। थारैनो नोंथांमोना बुजिबाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा फोरमायदों। थ' बिथाङाथ' रोखा रोखा बुंखाबाय जितु मोनद' हारिया ग्रुप अफ मिनिस्टारा जितु माने दाखिल खालामनाय बेखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदों। थ' बेवहाय ST होनांगौनि थाखाय जोंनि BTC काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्रायबो गनायथि हरनांगोन, बे बाथ्राखौ आरो बिथाङा फोरमायबावबाय। थ' BTC काउन्सिल गभर्नमेन्टआबो माने बेवहाय ST होनायाव दायित्व दङ, मानोना न' अबजेक्सन सार्टिफिकेटखौ हरखाथारनांगोन। दा बैसोरनो ST होनाय जाथों होननानै बे बाथ्राखौ बै सेन्ट्रेल बा स्टेट गभर्नमेन्टआव बिथांमोना फोरमायहरखानांगोन। बे बाथ्राखौ मानगोनां हाग्रामा सार बिथाङा फोरमायना होखाबाय। थ' बेबायदियैनो थांनाय 2016नि गेजेरावबो बिथांमोना NOC खौ हरखादोंमोन आरो नैबे समावबो बिथांमोननो माने रिकमेन्डेसन जितु मोनद' हारिनो होनांगौ आरो बेवहाय एक्जिस्टिं ट्राइबेला जेबो खहा जानो मोना होननानै बिथांमोना रिकमेन्डेसन हरबोबाय होननानै बिथांमोना फोरमायदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ खावलायदों। थ' STया जायोब्ला मोनसेयानो जानांगौ, भि बा पि। जाय मोनद' हारिनो ST होयोब्ला STP होयोना STV होयो, जिखिजाया मोनसेल' जानांगौ आरो ST होनाया मोनसेल' जानांगौ। थ' अब्ला बेवहाय मा जागोन बेखौथ' जों रावबो मिथिला। दिनै जोंनि BTC काउन्सिलनिफ्राय काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय जितु बेखौ माने अधिकारखौ होखाबाय, होथारनांगौ होननानै डिमान्डखौ खालामखाबाय। दा बिनि सायाव खहा जागोन जाया बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो जेब्ला STया जामारगोन बिनि उनावसो जोङो बिनि जितु फिथाइ थायगोन, माबायदि फिथाइ थायगोन, मा महर लाहैगोन, अलखद फैगोन ना फैया, जेंना सोमजिगोन ना सोमजिया, बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन। दा बिनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो, बा जोंनि BTC गभर्नमेन्टआ जितु मोनद' हारिनि ST होनांगौ होननानै जि रिकमेन्डेसन हरबावनायनि खोथा, बेवहाय नोंथांमोना मा बुजिनो मोनखो? आरो STखौ मोननै मोनथाम खालामनो दरखार गैया, P बा V खालामनांगौ। दा बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो? कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो आरो भिडिअखौ शेयार खालाम।